Belai ke hambai, ini ojara sini keplai ketangkai ternu. Tamamba nung bo suno taklai beke je 19 bar o area o kumulong amche kai tono poito klainero sung Kristen ro kai tono mung lobjana bagi kai tono sung sasan bagi sung oro je bani khalai lemen mela khalai lemen taklai beke oro sung be sini benaro nukana 19 bar sung khalai lai tongo sung puila khalai ma hanke 1999 haima tongo abo sini tukmali bazarni bazarni yang docking la saito sini santi tela ni dogan bus kamji kholo sung puila khalai remen sung puila mela khalai re puro asu boror bangthaya haipono jeng soyawi khalai tongo bagi apurin simi boror kabangma melano support khainai bangmani bagi hamjanai bangma bagi sung bisi burum burum khalai leyo boror tebo khasrangi kaitoni thanigo boror agogi phayo kaitoni samungo agogo tai kabangma boror business khainai rokbo taisa katal ke boroni khao kha thangsamani omaike o melani bisinti ke sung nukha abagi chung o melano chung jesakabono chung charnai kaitoni thani sung surinai kaitosono hamarinai chini bisas tongo chung chini area simia chino area no serungai chini oro mela khaimano serungai kabangma chini sodononi bisingo ayango lolit bazar side rogo mandai rogo ba ayango chomponogor side rogo borok sungno serungai borok khlaikya oke abo chini mela khaimani belai kaham oboni bisinti kaiton mung sung sasango kaiton mung lobjago oke mela khana thangke sini kabangma samung daito tongo samorono chung ma khlainai sini committee chongjaro chung jotono khasrang laijak jotono khlainai ani poito tongo jotono khabak saka agulai tongo tinin work kemo bahaino chung kabangma bororok hainai tini or sam khlaimano nugi oke taito tamu asu kabang kok sanai chung chino mela taklai je khlaima ke chini Khumlung Baptist Association bagi hingke puila khlaio haipono chung agi thansa tonglai puro tamba sung to thanai BCU sini association katal ngaba abuni sangka sung khumulung ni Kristen rok hisabai khumulung je tongnai khumulung circle ni tongmani ar tongnai rok sung mililai sung mela la khlai le taklai ke tabu sini form rok talangnai kong sung sini convention bisinti khanaka tinini simi form man tongnai jara business khainarok dogan nairok boro stall booking khlaimanai abo December talni 6 tarik jara sung form play khlainai oke bosok rang nangnai fee rok abrok phainai tebo detail je form na phayo abrok norok saimanano oke norok agibo jara rok phainai rok oro business khainai bagai dogan booking khlainai rok dogan phainai rok norok no muitu khlainai sung muitu khlairano nayo norok phaidi khasrangi no taklai bo norok tongthogi no phaidi sungbo tongthogi no o mela khlainan bagi thangi tongo ke tai tamu asok kok sanai tai to asok kok sana koroi tam kai to na hai hambai maro chung busuk kirma singsa je corona bemar abu bai thanai bisio chung 2020 chung khlaimariya oro mela taklaile sung taisa corona ro oro tabuk datino hamui thangwa hai sung nukha abo kaitoni na hamari abo kaitona hambai maro chung taklaile amhai kiriman yak ne sung yogi mangkha sung taitamo kok sanai asu doron hang kok sanai jotona hambai ani kok samar mothata hambai ngo area ni khorcha pastor hisabe ang ini obani sing omo chi sukubar sinio banik sing taklai bisio sing khrani tongo puila sangje pro jengpro awsikon sakana sing mani tilu tabuk thanai bisi dosan corona virus mani bagai sing khlai malia agori bisi ni sikang robo sing kebing ma tongphana sing kaham kana khlai mangkha kai sing tamni bagai o banik no khlai mani sini na harmu tamo bang kai asole sini bos hongro ek somoyo business khainani jaga robo man thogya hai basing business khainani ringya amte obostai to engai sing jokhon
जिसुनो यासात माने माने पौलो जों आस्ते आस्ते जों ख्रिस्टियान समाजनि जों गठन खालामनो परे जों वान सुका जों मुखायसा एसे क्रिसमास न नासिगि जिसु ख्रिस्ट जे थांनाय बुग्रा जिसु आसाय माने आबनो रक्षावै बा आबनो उपलक्ष खालायै जों मुखायसा क्रिसमास बानि खायनो हानाय जों बिसेस भाबे खमलং एरियानि बर' ख्रिस्टियान रक जों वान सुक्लाय जों कक जाबाय हंकाय जागाव सिन नाहारमुं हंकाय क्रिसमास बानिगो हंकाय जत प्रग्राम रक तंमान हंकाय सुब्राय कृष्ण लबৈ रोजाबमुं मोसामुं तंफामुं बरिलायमुं आबाहाय तंनाय हिनि जों सालायजा हंकाय आबोनि बिसिंतै दाखौ बुखौ गथालाय माने मालायलाय माने आपदा गायसा फेल'शिप समाजनि बरक बायबा ससाइटि बायजों थांफाय बिजों मारे मालाय माने जागा आबो गायसा गाहामनायनि सोंवान सबै बानिगनो जों संसाराया दा आबोनि बिसिंतै बानिगनि बिसिंतै सिनि बसंनि बरक फालनानि सोंनानै माने फायगे फालनाय बाहायके दाम खालायनाय आबरो बोसोरंगै आमाके नाहारमुं वान सबै जों बानिगनो जें माने किन्तु नायसिं नायखा जों जिसुखौ बार खायमानि उल' गोबांबा बानिगो फायै बायनाया थांना फायनायाव बाक्सा लस नैबो दङ लाब नैबो दङ गामाके बरक साक साकना एक्सपिरियेन्सै बाक्सा बिजनेस खायना गोरों आमतिबो नै थांमानि सुमुखा गावनि बागै अमा हाय बानिक संजामान गाय सिनि बागै गाहाम गां गयनामो जोङो एसे खमलुं एरियानि खरकसा पास्टर हिसाबै आं गयनामो जोङो सारा दिगबानि बरक नरक फायबायदि जे जरा मानाय रक नरक फायदि सिनि मेलाव फायमान फायबायदि दाय फालनामो जोंनाय रग फायदि जों नरकनो खाबाय दाम सगो थाका हामया फर फायदि जों सिनि बानिगनो नायथावखाय दाख्लाय बिसुबो 2021 नि बिसुनि बानिगनोबो जों सक्सेसफुल खायना बागै जगना साखथालायना बेखौ हामबाय खुलुमबाय संगसंग सिनि गोथांखाय धर्म बुलावना हामबाय दो काम निके बिनि नायकल माबाय बिनि तिलकल माबाय जों बिनि गोथां दंगै बिनि सागजरा बिनि साखि दय बसगाङो बो आसायमा सामनो रसावै सिनि क्रिसमास बानि खायनानि बागै जों थाङै दङ दिनि जों फुजा साम थांनानै बसनो जरा माबागै और खायनाय जतनो जोंनो गोथां दनै गाहाम जरा सिनि कायतन बेलेके हामबाय खुलुमो बरिबो आउन बिसिंते बेलेके हामबाय रो जोंनो दिनै जों साम सेंथिनोबो जोंनो सुबानानि बागै मिडियानि बिसिंतै बरनो फुंनानि बागै सिनर खायनाय सिनि जत मिडिया फ्रेंड्स दङ आनि खाने हामतकमा तैसि बायाफोर सिनि खुमलुं बेबटिस एसोसिएशननि आं कनभेनार मिस्टार उत्तम देबर्मा जयगुरु बेबटिस सासनि नंनो यासा सुबो खाने हामतकमा तैसि बायाफोर जोंङो पूजा सिमु नायगिरना आंनि जि कनभेनार दाबो मेला कमिटिनि आनि याग्रा दङ एसिस्टेंट कनभेनार देब्रा दङ आनि एसिस्टेंट कनभेनार सिनि मेला कमिटिनि ताइ सिनि एसोसिएशन प्रेसिडेंट yang tongo ayang sini association secretary te yang sini mela committee ni cashier ola ke songor tongai jo to sini final no ani khani hamjokma tai si bai yafar lam sogo dini जों थानाय बिसिरको जों जे खायमा हायके न जों मेला खुमलुं आमसाइनि जत मथना हामजक दंनाय ख्रिस्टना हामजक दंनाय र जत मथार जों मिदुइ जे मेला खायमानि आबो ताक्लेबो जों खायना थां दङ बसखां डिसेम्बर मासनि 8, 9, 10 o 3 din जों मेला खायनाय जों ताक्लेबायके जों अर नुखा सिन बेनर न नुखना अर 19 बार जों मेला खायमानि सिनो खुमलुं बेप्टिस्ट एसोसिएशन आन्दार दाउ जे मथा दङ र खायमानि खायफानो दाबो जों एसोसिएशन रुपे जों थानाय बसर सिनि एसोसिएशन आसायाव हायगोबा जों रेजिस्टार दंगो गभर्नमेन्टनि खायफानो आबन सेसे गांके जोंआबो खुमलुं बेप्टिस्ट पास्टर सार्केल दंमोनि आबनो जों दाबो थानाय बसर जों आमसाइनि जत मथाराव जों अब एसोसिएशन खायलायसिना हिनै जों खाय दावके एसोसिएशन रुपे जों दाबो खायना थाङै दंता खायफानो अबंके आगि जोंनो खाय फैमानिबा अ लोकेल मथाराव खाय फैमानि दाव संसार जों 19 बार खायना थाङै दङ अ सिनि लोकेल सासनि आमै जों अर जिसुनि मुंबाय दाबो आं कयना नायमाखौ अबसे जों अर खाथुं खाजाखै जत अ दिनै नाय दंनाय सारा तिरपानि इभेन सारा हानि सिनि हायुंनि जत बर अ मेलाव खाथुं खाजाखै फाय अर हखम दंके जों मेलानो मोजां नाबगै आं पुलिया कयनाय अर सिनर फाय नारय गाहाम गाहाम हायाखै सिले इलिमेन कग्रक साफायनाय सिनो लोकेल गानागिनि जत सास दंमानि सिनि प्रेसबिटेरियान फानथु कैथोलिक फानथु बिलिभार चार्च फानथु अर जत कायजन सुरि थांनाय र आ बरक न फाय आ जागानि जे अक्रा र खायाखै आबनो तै जे बिब्लिकेल तै जे गाहामके सायमानाय र बरनो अर कायजन कग्रक साफायनाय आमगै आं कयनाय अ आमसानि जत जाबाय हामजाकलाय माबाय नाकालाय माबाय
जों गथाय दंलाय माबाय अ मेलानो नायथक इस्लामै जारै दिसना बगे आं कयनाय ओंखाय आं कयनाय अर जत बानिया खाय दंनाय र नर बसकांनि दिनैनि सिमी बसकां डिसेम्बर मासनि 6 तारिखनि बिसिंग नर आगिरबो जे दुकानाव थाङै बा जे जागोन नर फर्म रकमानो आरो नाहारि नर फर्म रक खेला फायाखै अ मेलानि स्टनो बुकिं खायना बगे आं जत सिनि गाना गिनि जत आमसयो दंनाय आगिरबो जे फाय दंनाय बिसां मनफान मान्दाय फानो हुंतुं आं बरकाथाल आं हेजामारा हाजार हाजारनि इभेन आं कमलपुरनि सुनिसिनर व्यवसा खायना रखाय आगिरबो गावाखि नां जत बानिया खायना न कयनाय नर फाय दिनैनि सिमी नभेम्बरनि 6 तारिखनि बिसिंग आगिरबो नर जे जागा मानै दङ खाबांनि जुवेलार्स सिनि फर्म एभेलेबल नाय ता कायसें केसिनि केबि अफिस एसोसिएशन अफिस अ दुइटा जागोन नर फर्म फुंनि सिमी सारिक सानजा जरा नर जेखुनु टाइम फाय नर फर्म फिलाप खायफेदि फिलाप खाय नंनि स्टनो बुकिं खायफेदि आबनो कयनाय सिनि स्टलनि रेट इंके बाहायनाय ताकलाय ए रि बाय जुता काय बंनि 1200 संनाय ओंखाय जामुं रक नांकाय 1100 ताय स्टेशनारि दाबो बयना गान्धि फालनाय रखाय गोबा जुरिमाला फालनाय रक बरक नांकाय 1000 होनाय बे फर्मनि रेजिस्ट्रेशन फी फर्म तांखौ नर 200 टाका नांलाय अबा केसनि फर्मनि ताय दुकाननि स्टल फी रक के अबा हैनाय आं बयना कयनाय आरि संजतन खातुम खाजा खाय अबा केनो सिनि मेला न जिसु ख्रिस्ट आसायमानो दै संजे मेला खायमानि अबनिनि आनि जतनि मेला तो जेखुनु सोसाइटी हायके जेखुनु बर' जतनि बागै मेला अब खातुम खाजा जों तंतकमानि बिसि अ मेला न सारै जारै दिसालायानो हाइन हे अर बायथ' हाइन हे आं हामबायरने सि मेडे फ्रेन्स रकनो नंनि बिसिंतै जाते जे नाय दंनाय रक बंनि बिसिंतै जाते अबा हायके फाय बंनि बिसिंतै फुनु जागै न खातुम खाजाखै अबा हायके फायदि बंना हामबैरि गपाया प्रति बছर सिन मेडे फ्रेन्स रक सुनो अबा हायके सारातिफ्राव इभेन साराप्लिथिव नंनि बिसिंतै बरफ नुबै सिन मेलानो जारै दङ अबा हिनो ताखै बन न जारना हिने आं आसा खायो कायतो नंनि साखाबा खामारि फायतो सिनि साखाबा खामारि फायतो अ आमजाय कसां कसांखे सोंथेव बसकांगो सिनि लांमा दंसा सों साखिदियाव लाखिते मेला खालायना थंनि आंनि गबरनो मुथाखा खामबाय